आदा नोंथांमोना दि दिनै नोंथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों माखासे दंफां जब्द खालामनो हादों बबे जायगायाव आरो बेसेबां बिबांनि जागोन बे दंफाङा बे गारिखौ जब्द खालामनो हानाया क'क्राझार बाजार खाथियाव जों बेखौ जब्द खालामनो हादों आरो बिनि भेलुआ 1.5-2 लाखनि गिदिर जागोन मा गारियाव नुनो मोनदों बे एलपिटि गारि बेजों लोगोसे ड्राइभारखौ हमनो मोनदों ड्राइभारखौ हमनो मोनफानाय जायाखै बियो गारिखौ गारनानै बियो खारख'नो हादों मा मा रोखोमनि दंफां दं बेवहाय दंफाङा बाव सिदा आरो बेबादिनो खखन दंफाङा मिक्सार दङ साहा फारसे लांदोंना खोला फारसे लाबोदों बेखौ डाइरेक्ट दागगारि बाजार खालामनो होननानै बे गारिया थांबाय थायो आरो बे दागगारि बाजार खालामनो होननानै थांनानै हाग्रायाव हाबनानै बे गारिया बेबादिनो दंफां सरं सिखारि खालामबाय थायो जोङो नुनो मोनदों बेवहाय माखासे मैगं लांग्रा बेसादखौ बेवहाय गारियाव नुफानाय जादों बेयो माबोरै आदा बेखौ जास्ट बिसोरो मैगं लांनाय बादि श' खालामनानै मैगंखौ सायाव लाफ्लानानै सिङाव गासिबो दंफां जाबजोबो बे गारिखौ जों गोबाव खाथि नोजोर होबाय थानाया दिनै माखासे खावला बिट आरो बेंटल बिटनि गोख्रों नोजोर सिग्रोमनायाव दिनै बे गारिखौ जब्द खालामनो हायो मा मा रोखोमनि दंफां दं बेवहाय दंफाङा सिदा दङ बेबादिनो खखन दङ दंफाङा बिदिनो मिक्सार लाबोबाय थायो साइजनि माल हानानै बिसोरो लाबोबाय थायो जोङो नुनो मोनदों गोबां समाव बिदि दंफां सिखावफोरखौ हमबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों थेवबो माखासे दंफां माखासे फालांगि खालामनाय आयेन बेरेखायै फालांगि खालामनाय बिथांमोना दासिमबो जोबनानै थाङाखै बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन जोंथ' डिपार्टमेन्ट हिसाबै बेखौ जब्द खालामनो नाजाबाय थायो नाजागासिनोबो दङ गोजौनिफ्रायबो डिरेक्सन होबाय थायो जब्द खालामनो थाखाय खिन्थु दासिमबो मथा मथि दासिमहालागै 100निफ्राय 40%सो दंबावो जोङो आन्दाज खालामदों आरो एबार मा राहा लागोन जुदि हमनो मोनोबा गभर्नमेन्टआथ' बेखौ जब्द खालामनो थाखाय बेखौ बोलो होगासिनो दं